जों मासिम फैखो जेनेबा ओमफ्राय जारलासो जय बर' हारिनि जय मा खालामनाय जादों बिगुरफोर गलि मारबायलै आंबो खिन्थु वेलकम बैक टू माय चैनल गाइस दिनै जों थांगासिनो दं इन'र्बिट मलाव फैसा नायनो थाखाय बोरै बोरै जागोन बिदियाव थांगासिनो आरो जों मेट्र'जों थांगोन नै होमबा थांबाय थानोसै नैबेहाय लोगो मोननोसै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं हिन्दीनि बानायनो सानदोंमोन ब्लगखौ होमबा बे बर'नि बानायसै मानो होनबा बर'खौ नायनो थांगासिनो नालाय ओंखायनो नोंथांमोना रिकुवेस्ट जाबाय दा जों दा ओरैहाय थांनाय देखायलांजागोन आरो ना ठीक है बाय बाय जों दा अबाव थांगासिनो होनदों 1700 मीटर थाबायनांगोन खिन्थु जों दा अबाव थांगासिनो दंलै भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी रलै जागोरनि अबाव थांगोन होनदों दा जोङो नायनोब्रा माव हाइटेक सिटि मा फिल्म बर'नि खैजाम गाइस जों दा टिकेट दानबाय मेट्र' टिकेट दानबाय ओमफ्राय मेट्र' स्टेसनाव दंफैयो लोगोफ्रानो बिदासो गंसे ओंखारो गाइस माने जों बैथिंनिफ्राय फैनानै ओरै गाखोनानै ओरै फैबाय आरो बेजों ओंखारफैसिबाय ओरै गाखोसिगोन जोंना ट्रेना ओरैजा थांसिगोन आरो ओमफ्राय नै नाजाराया ओरैबायदि आरो होमबा जोङो आरो गाखोनोसैलाय मेट्र' गाखोबाय आरोखि जोङो दायो मेट्र'आवहाय जों मबाइलाव थांगोन जायगायाव आरोखि गाखोबाय जोङो बारा गोबाव गैला सहैथारसिगोन Oh, I am very happy. I am very excited. We are also excited. So guys, जों दायो सफैबाय ओमफ्राय नै माबा मेट्र'निफ्राय ओंखारसिगोन जों दा सफैबाय SBI हाइटेक सिटियाव मेट्र'निफ्राय दासो ओंखारदों नै ओमफ्राय नाजाराफोरखौ नायनो हागोन आरो ओरैबायदि मोजां साइजखा मबाइलावसो मोजां नुवाखै दा बे मेप नायलाय Wah, nunggu kayu nih building bergaul aja. Hello, lagi? Bukti? Masuk kan? Masuk? Soalnya berjaya laza kayak na azang kah. Sebenarnya jaga nanti bawa buat sih. Baik kita 9 menit lama thawai sih kan na azang nih. Last sih. बेबो हाइटेक सिटि बायदि जायगायाव जों थाबायसिगोन आरो ना 9 मिनिटनि लामा आजां गाजांखा बेखौ 50 थाखा होलाय हायोबा स' दा लोगोफोरनि बे आजां गाजां ट्रेफिक नोंसिनो देखायनानै जोंनि आजां गाजां थाबायनायखौ देखायसिगोन आरो लाजाखाया आरो ना जायगाफ्रा बेनो दा लोगोफोर जायगाया लाजाखाया दुबाइयावसो दंफैयो जों दा सेकेन्ड दुबाइ दा गासिबो जों सेकेन्ड दुबाइयाव दंफैयो बैसोर नुहुरनाय साब्रै मानसिया आजां गाजां थाबायहोयोब्रा जोंखौ सेकेन्ड दुबाइयाव लाजाखाया बिखा बिख्लो आमाय थुखल गासिबो लोरिजोब्बाय बोरैबा मोनलायबाय देहाखौ थाबायहोयोलै फाग्ला
बावबो उफाय गैया लोगोफोर थाबायनांगौ जाबाय थाबायनोसै जों जान बुसके थाबायखादों आरो ना जोङो अट' लाबाथ' जों अट'जों फैनो हायो मेरला गारि दायो जों थाबायगासिनो दं लोगोफोर आजां गाजां थाबायगासिनो आरोना जों दा सेकेन्ड हायद्राबादाव आजां गाजां थाबायगासिनो दं मा बुङो जेबो बुंला नै बे जाला हालोद गाज्रि जाजोब्बाय गासिबो लोगोफोर मानो होनबा 2 किल'मिटार थाबायबायना 1 किल'मिटार दंबावो दासो 1 किल'मिटार जोबदों आरोना गाइसमोन थाबायै 6 ग्रोब जासिगोन ओमफ्राय जायगाखौ एसे मोजां नुनायखाय नोंथांमोननो देखायनो होननानै लानाय जाबाय आरो भिडिअखौ बे ससेयाव साफा एसे स्टेन्डार्ड बिल्डिं गोजौ बिदि आरो एकदम स्टेन्डार्ड ओरैजाय नै एफा गिदिर बिल्डिं दं आजां गाजांनो मा जायो बेयावबा बिदि नायनो हागोन नै आजां गाजांखा थ' लोगोफोर फाइनालि नै सफैबाय जों जायगायाव फाइनालि सफैबायना लोगोफोर 2 किल'मिटार गजब बेइज्जती है थाबायनानै दासो सफैदों आरोना हालोद गाज्रि जाजोब्बाय गेटनिफ्राय हाबबोनाय लोगो इन्टारफेसा नैबेबायदि आरोना जों दा गोजौआव थांबाय आरोना जों दा जायगासिम थांसिगोन आरोना रायलायनो लाजिनाय मोनदों नों रायलायनो नामा सिनेमा हला बेयावनो दा लिबानो दं माबा बिदिसो गाखोलाबायनो नागिरदों गोदाव सोराव ना मा होनो Yo, welcome. गोजौथारनिफ्राय नैबेबायदि नुयो आरो नाजाराखौ जों दा फिल्मखौ नायग्रोनायनि सिगां जों जाग्रोना लानोसै आरोना दा जोङो गाहायाव थांसै जाहैनो दानि नायफैग्रोखाबाय आरोना जोङो माबाखौ थियेटारखौ बबे साइडथिं दं ओमफ्राय जों दा जाग्रोना लाहैसै आरो जों दायो सिङाव सफैबाय आरोना गाइसमोन इनर बिट शपिं मलाव जों सिङाव सफैबाय दायो जों एसे जायगा बेरायदों आरोखि ना मोद्ला मोसिनो थाबायै माने गरमबो जोबखाबाय माथो होनबावनो आरोना गरमसिम जोबखाबाय एसे देलायना फैनायाबो खामानियासै आरोना खिन्थु सिख्लाफ्रा लाजाखाया ओरैबायदि साइज दङ आयै लाजाखाया सयथिबो अच्छा जायगाया बरिया फैसा मोजाङानो दा लास्ट फ्ल'राव दं आरोना जोंलाय जाग्रा नागिरदों जाग्रा खम दाम जागोन बियो जाग्राफ्रा खम दाम जागोन बियो आसोल जों नागिरगासिनो माखौ जानो डिसाइड खालामदों ओमफ्राय डिसाइड खालामफा जानोसै आरो जों दायो जास्ट सफैदोंल' गल' गथ' बर' गथ' गिदिर शपिं मलाव हाबफेराखै गला जाला जोब्बाय ओरैबायदि नजारा देखो भाई लोग ही लोग है भाई नजारा के अच्छा लगा मोजां मोनबायलै आङो बेयाव फैनानै फिल्मखौल' नुनांसिगौ आरोना दायो येस साबसिन गोजोननाय मोनबावसिगोन बे फाग्ला बिदिनो जायो शपिं मलावनो हाजार गुना जाग्राफोर दङ शपिं मलाव जायालासिनो बाहेरायावसो जानो फैबावो जा फाग्ला मानसिफ्रानो लाजाखाया नायलाय आजां गाजां थाबायग्रा जायगा नङि जों थाबायलाबायनो नागिरो नायलाय जेबो स्टेन्डार्ड गैया जाम्बा जाम्था मानसिफोरखौ लाबोफाजामारालाय ओंखायनो अरे कहना क्या चाहते हो थाबायग्रा जायगा नङि जोंसो थाबायलाबायनो नागिरो ओमफ्राय गाइस नैबेनो आरोना इन्टारफेसा बेनो एन्ट्रि गेटआ ओरैजाय ओमफ्राय थाबायग्राया बै साइडथिंसो आरो
फाइनालि जों गाइस शपिं मलावहाय सफैबाय जोङो सफैनानै आधा घन्टासो जाफैबाय जों फैनाय समावहाय बारा मानसि गैयामोन दायो मानसि बिराद जाबाय नायनो हागोन नोंथांमोना जों फैबा माने बारा मानसि गैयामोन आरोखि ओमफ्राय दायो बिराद मानसि जाबाय माने टाइमा जाबाय नालाय ओंखायनो मानसिफ्रा बिराद जाबाय आरोखि आं सानदोंमोन मानसिफ्रा बेखिनिबो जानाय नङा खिन्थु जादों गोसोखौ मोजां मोनदों सिङाव थांनानै फिल्मखौ इन्जय खालामसै नोंथांमोनाबो इन्जय खालामनो हादों एसे लाजाखाया हाजिखा मानसिफ्रा आरोखि ना गाइसमोन लाजाखाया सयथिंबो जय बर' हारिनि जय ओरैसो लानांगौमोन आं जाम्बासो जाबाय बिदिबो जालायो थैस होसाबबाय गाइसमोन आङो होसाबबाय ओमफ्राय गोसोखौ बिराद मोजां मोननानै बयबो ओंखारजोबदों नालाय शाबाश बेटा मानसिफोर नायनो गाला जालाजोब्बाय माने फिल्म नायनानै एक्साइटेड जागासिनो दं आरोना आंबो एक्साइटेड आंथ' अलरेडि गफुरनिबावसो होमबा आं माबायदि गोसोखौ लाजाखाया सयथिंबो गाइसमोन गजब बेइज्जती है होसाबबाय गाइसमोन बे मादैमोन बारजिमोना दा फिल्मखौ नायनानै गाबलाबायसिगोनब्रा बिसोरो गजब बेइज्जती है गाबखागोन सयथिंबो जों हौवाफ्रा गाबाना खिन्थु 6 नाम्बाराव दे बायमोन 6 नाम्बाराव G4 जों दायो हाबबाय लोगोफोर सिङावहाय लागाव ओमफ्राय दायो एसे खालामसिगोन आरोखि गिटार जानाय हाबबाय आरोना जों गाइसमोन दायो सिङावहाय ओमफ्राय दायो जों मायाव थांगोन दायो जों सुसु करने के लिए जाएगा इसके बाद माथो जानोब्रा आसोल आर'नाइ लालायलायनाय मालाय आसला लाजाखाया आं बर' होननानै सिनायथि जायो आरोखि ना गाइसमोन मादैमोना बबेनिथाय बबेनि गफुरनि नों गफुरनि आं गफुरनि गरहागानि गरहागा माफोरा बनगाव ककिला थावबो सेन्टार होनबा दा मोजां बुजिना थावबो सेन्टार होनबा जोंनि थावबो सेन्टार दा फेमास ना आं बारा थांफेरा होमबाबो मिन्थिया आरो जों मासिम फैखो जेनेबा ओमफ्राय जाबासो गफुर ओइ हासुनसै गाइसमोन वाव जबरदस्त गाइस हेन्डसाम खाय आयनायाव नायदो आयु नोंसोरखौ सोंदोलै आं मोनाखै अरे कहना क्या चाहते हो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी लाजिलायबावोसो ओमफ्राय हामालै बिदि हाबजेनबाय आरो ना नोंसो हायोलै मानो बिदि नोङो हाबफैबाय गाइसमोन जोङो दायो 6 नाम्बारावनो जाहैदों जोंना ओइ 6 नाम्बारा नागिरदा बहा दङ किधर है मेरा किधर है उधर ही है जोंना खाथि माने एवने आयै मा टिकिट बा ज' जिरायजोबगासिबावबो माथो गाय जों एखे गोजा माथो ना गासिबो जेबो जाया फाग्ला जिसि नङालै फैदो जायो नामा बिदि फाग्ला टिकिट बाय टिकिट সেইটোৱে ভাল আকৌ ইয়াতে आङो एसे नैबे गोजौ जरनिखौ दाननो सानदोंमोन मानो होनबा सिदा नुहुरनाय बायदि आरोना
दा थैसाम जासिगोन लोगोमोन गेजेर नांबाय आरोखि ना गाइसमोन इन्टारभिउ जाबाय ब्रेक टाइम बरिया मोजां मोनबाय गाबाखै मादै गाबाखै नामा गाबनो ओंखाराखै ओंखारदों फै बेरायनोसै फै हेल' गिथा फैदोलै गासिबो आइसक्रिम जाहैनोसै ज'नो ना मा होनो आब'मोन लागाव ओंखारबोबाय जों गाइसमोन मोजां ना मा जागोन बुंदो एसे मा साम'साखौलाय बेसेबां जाबावब्रा माबाना माबायदि मोनखो गेजेरसिम सहैबाय मबिया जबरदस्त लाजाखाया आंनि माबाखौ मिउजिक भिडिअखौ एरा मोजां मोनखादा कनसेप्टआ लाजाखाया बरिया जाखादों मिउजिक भिडिअआवहाय एकदमबारे ये मोजां मोनदों आं फेभरेट नामा मेथाइखौ आं बेखौ बिहाइन्ड द सिन नायखादों अलरेडि बेजोंसो हाबदों मा खालामनाय जादों बिगुरफोर बे फाग्ला बिदिजों जायो नै आइनाव फैलायबाय गाइसमोन खावलाब्ला मोखांखौ नायनानै नायसैलाय सही पकड़े हैं जोब्बाय आरोखि ना गाइसमोन फिल्माहाय एलबामा जाबावबाय माथो नायबावसैलै खेबसे फेन्टास जाखादों मिथिबायना मिउजिक भिडिअआ गलि मारबायलै आंबो खिन्थु एक्टिं खालामदो दा लोगोफोर फाइनालि जोङो थैसामखौ नायना फैबाय आरोना थैसामखौ नायना फैबाय बेनो जायगाया ओमफ्राय रिभिउखौ दा होनो ना माला होनो थैसामफोरनि रिभिउखौ सोर सोर होनो गोसो जायो माबायदि मोनदों फिल्मखौ नायनानै नायनो होजायो मोननाय रेटिं सोङाखै आं रिभिउ सोंदों रिभु माने मा बुस्थु रिभिउ माने नों फिल्मखौ नायना माबायदि मोजां माबायदि टाइपआव माखौ मोजां मोनो गाइस मैंने वीडियो में जो भी बताया जो भी दिखा है आप लोगों को कैसा लगा आप लोग कमेंट करके बता सकते हैं मेरा चैनल को आप लोग सब्सक्राइब कर सकते हैं बस इतना ही है गाइस फिर मिलते हैं अगली वीडियो में बाय बाय